दंफैयो दिल्लीनि नयदा होननाय मोनसे जायगायाव। खुलुमबाय लोगो नोंथांमोन, गिबियावनो आंनि बड'फा इनफो चेनेलाव गासिबो नोंथांमोनखौ बरायग्रोनाय जाबाय। वेलकाम टू माय चेनेल एभ्रिवान। आं दा दंफैयो दिल्लीनि नयदा होननाय मोनसे जायगायाव। आं एक्चुअली अफिसियेलि खामानियाव फैदों। आं बेयाव 10 साननि थाखाय फैदों। लोगोसे आं गासै दिल्लीखौबो गिदिंदों, बेनि सोमोन्दैबो आं नोंथांमोननो खोन्थागोन। आं जास्ट दिनै खोन्थागोन आंनि खामानिया बहामोन। एक्चुअली आङो बेयाव ट्रेड फायार मोनसे हर्टिकालचार डिपार्टमेन्टनिफ्राय लानाय जादों। इन्टारनेशनेल मार्केट सेलार एन्ड बायार बयखौबो लोगो हमनो हानायनि थाखाय गासै बेयाव गासिबो कान्ट्रिनिफ्राय दं। दुबाइ, रासिया, गासिबो कान्ट्रिनिफ्रायनो दङ। फैदो जों दाना भिडिअखौ नायदिनि, नोंथांमोननो आं खोन्थादिनि। नैबेनो जाबाय बाय'फेक इन्डिया। बे बाय'फेक इन्डियाआवनो जोंखौ दैथायहरदों हर्टिकालचार डिपार्टमेन्टनिफ्राय एमअपिसि एनइआर स्किमनि सोमोन्दै मोजाङै गासैबो कान्ट्रियाव खोन्थासारनो हानायनि थाखाय नुनो मोन्दों। इन्डिया एक्सप' सेन्टार, बेयाव गासै माने एक्सप'नि गासिबो माबायानो बे जायगायाव जायो। जोबोद एरिया गिदिर, माने नोङो सानसेयाव गिदिंनाया एसे थानानै जायो। बिदि जों सिङाव थांदिनि बिदिब्ला लोगो नोंथांमोन। नै गेटआव बिदि साजायदों, बे जाबाय मोसौ सोलायनाय। लहा लहिनि बानायदों। गराय नोंथांमोना नुखादों, मिथिखागौ नङा होमबा। आरो नैबे जाबाय सिंह। बेजों एन्ट्रि। गेटआ खैथाबा गेट दङ आंबो मिथिजोबा, माने आंबो गिदिंजोबाखै। आरो बेयाव सिङाव केमेरा लानो होआ, भिडिअ लानो होआ। बिनि थाखायनो आं नोंथांमोननो सिंनि भिउखौ खोन्थानो हानाय नङा। सिंनि भिउखौ खोन्थानो एसे टान जागोन। आं खोन्थागासिनो, नोंथांमोना नायलांबाय था। भिडिअआ एसे गोलाव जागोन, सिन्था दा खालाम, गासिबो खोन्थागोन आङो। आरो जोंनि स्टल दङ आसामनिफ्राय, बेखौ स्टलखौबो आं नोंथांमोननो खोन्थागोन। नाथाय मोनसे बाथ्राया जाबाय, नों आं जेनेरेल मानसिनि थाखाय बेयाव हाबनो हानाय सुबिदा गैया। बिसोरो पास लानानै फैनाय बिदि मानसियासो हाबनो मोनो। जों स्टेटनिफ्राय जोंनो पास हरखादों, बे हिसाबैसो जों हाबनो मोनो, फट'बो लानो मोना। नै लाइटआ बिरगासिनो नै दा। माखासे बेनिफिटनि थाखाय बानायनाय जादों, जाहाथे इन्टारनेसनेल बायारफ्रा लोगो मोनलायो, रायलायनो हायो, प्रडाक्टफोरखौ लानो हायो, नुनो मोनो। बिनि थाखाय लानाय जादों। पार्क बायदि मोनसे साजायनाय लामा सामा गासिबो जायगायानो, बेनि थाखायनो दिल्लीयाव मोजां मोनो। नाथाय पलिउसना दङ, जोबोद पलिउसन दङ। थेवब्लाबो नैबे ओनसोलाव जेनेबा साइडआव बारा पलिउसन गैया। मेन दिल्लीयाव गोबां पलिउसन जायो। बे जेसेबां नुहुरदों ना, बेसेबां नुहुरसोयो बिल्डिंआनो एसेबां गुवार। बेयाव मेला, माने मेलाया बेयाव जादों। बेसेबांबा थाखा जों मिथिस्लाबा। मोनसे स्टिलावनो 10 लाख 20 लाख थाखा गारनानै मोनसे आं सिङाव हाबना खोन्थासिगोन। नैबे मोनसेयाव जोङो हाबना फैखांबाय। बेयावथ' केमेरा लानो होआ नालाय। दायो जोंनिया केमेरामेना खोन्थागोन। नैबे जाहैबाय बाय'फेक, बे मोनसे आरो बिल्डिं, बेबो मोनसे माबायानो। बेयाव केमेराया एलाव दङ, भिडिअआ बे एलाव दङ। दा फैदो जों बिदिब्ला सिङाव हाबदिनि। सिङाव हाबनायनि सिगां नैबे जाहैबाय सेनिटाइजार आरो मास्क। बेयाव हाबनो थाखाय बेखौ फ्रियावनो हरनाय जायो। जों दा हाबनोसै। नेक्स्टआ गारि दोननाय, जोंनि गारि माखायारि दङ। दा नेक्स्टआ हाबनोसै। जों हाबफैबाय नै दायो। एसे भिउखौ नायनाय। जों दायो सिङाव हाबफैबाय। बे डिसप्ले गोजा, गावबागाव कान्ट्रि, गावबागाव स्टेट माने डिसप्ले खालामनाय गोजा। बेयाव नायलांबाय था नोंथांमोन। आं गासिबो खोन्थाजोबनाया एसे टान जागोन, मानो होनबा भिडिअआ जोबोद गोलाव जागोन। जि हायो आं एसे खोन्थागोन। नै ओरै नाय। नैबे साजायनाय। बे रेडिखौ हिन्जावफोरनि देलायग्रा मुवा मोनो बेयाव बांसिन। बेबो अर्गेनिक।
गावबागाव कम्पानि गावबागाव प्रडाक्ट डिसप्ले खालामदों। डिसप्ले खालामदों नै ini जाबाय Indian Industrial Association SEL Biotech Limited Ganpati Scientifics जाबाय गुबुन हादरनि गोजा। लास्टआव आं खोन्थागोन मा होनो जोंनि स्टलखौ खोन्थागोन आसामनिखौ नोंथांमोना नायलांबाय था। दानिया फैबाय जोंनि स्टलाव नङा होमबा जोंनि स्टला नैनो बे जोंनि स्टल आसामनि गभर्नमेन्ट अफ आसाम बे गभर्नमेन्ट अफ आसामा जोंनि नैबे जाबाय जोंनि प्रहलाद दा हाय बोलो आरो बै उनथाराव जानाय जोंनि मडेल अफिसार स्टेटनि MOFD NER जोंनिया डिस्ट्रिक्ट हर्टिकालचार डाइरेक्टरा गैथ'आ दायो। जोंनि बे डिसप्ले बिसोर जायाव जिखिनि मानसि दं बिसोरो जोंनि माबानि गोजा स्टेटनि गोजा आसामनि गोजा। नैबे जाबाय माबानि नामको बोलो तेरा नाम बोलो अर्नब खांकेव हाँ ये डायरेक्टर है कंपनी का नाम क्या था हाँ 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 ठीक है हम प्रोडक्ट अभी दिखा रहा है सभी को। बे जाबाय जोंनि प्रोडक्ट ये दाम थोड़ा बताओ ये राइस कितना दाम ये 150 का राइस है ये तो 100 पीस का है ये रेड राइस है हाँ ये रेड राइस है ये आसाम का है ना हाँ आसाम का हमारी डिस्ट्रिक्ट ठीक है वीडियो ज़्यादा लंबा होगा इसीलिए हम शॉर्टकट किया है खराब मत सोचिए हम और कोशिश करेगा और नया वीडियो बनेगा। ये देखिए जो हम एक्सपोर्ट किया था दुबई में ये पिक्चर है ये असम का मैप है।